हेलौ लोगोफोर, दिनै मोनसे गोदान भिडिअ गासैखौबो बरायनाय थालायबाय। स' लोगोफोर, दिनै आं बे भिडिअनि गेजेरजों एमबि प्रेजेन्स बेनारनिफ्राय दिहुनजानाय गोदानै अफिसियेल मिउजिक भिडिअ बेनि सायाव एसे शेयार खालामना होनो नैबे भिडिअखौ लानानै फैनाय जादों। बे मिउजिक भिडिअनि टाइटेलनि मुङानो जादों अननायनि अखा। जाय मिउजिक भिडिअ गाहायै फाव खालामनायखौ नुनो मोन्दों हास्थायसा बसुमतारी, इनामनि नार्जारी आरो बे मिउजिक भिडिअनि मेथाइखौ रोजाबदों मिजिं बरगयारी। लोगोसे इलिसा बर'। मेथाइनि लाइरिक्स आरो टिउनखौ होदों मिजिं बरगयारी बिथाङानो। मिउजिकखौ खालामदों कापिल बर'। मेकआपखौ खालामदों हास्थाय बसुमतारी। प्रडिउसखौ खालामदों मिथुराज बर'। सल'फोर, नोंथांमोना बे अननायनि अखा आबुं मोनसे मिउजिक भिडिअखौ गोबाङानो नायबाय जानांगौ। सल'फोर, सोर नोंथांमोना बे मिउजिक भिडिअखौ दासिमाव जुदि नायालासिनो थादोंब्ला एमबि प्रेजेन्स चेनेलाव थांनानै बयबो नायहैब्लानो जाबाय। स' बे मिउजिक भिडिअआ जोबोरैनो मोजां जादों। स' नोंथांमोना जुदि नायखांबायब्ला आरो माबोरै मोनखो आंनो अननानै कमेन्ट बक्सआव फोरमायहरदो माबोरै जादों। स' लोगोफोर, लोगोसे आंनि दासिमनि भिडिअ आपडेटआ बेखिनियावनो। भिडिअखौ नायनानै जुदि मोजां मोनदोंब्ला लाइक खालामोब्लानो जाबाय। लोगोसे चेनेलाव गोदानै फैदोंब्ला साबस्क्राइब खालामनानै खाथिनि बेल आइकनखौबो अल प्रेस खालामना लाबानो जाबाय, जाहाथे नोंथांमोना आंनि चेनेलाव गोदान फैनो गोनां सावथुन आरो एलबामफोरनि भिडिअ आपडेटखौ मोनबाय थायो।